दिनै नैबे खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय जे खुंग्रिं दैलि बाजार बेवहाय आङो दिनैहाय नैबे पान्जाब नेसनेल बेंकनिफ्राय जेनाखि NISP कम्पानिया आंनो होदों कास्टमार सार्भिस पइन्ट आङो नैबेखौ दिनै अपेनिं खालामबाय आरो बे अपेनिं खालामनायनि गेजेरजों जे आङो गाबोन 26 जुलाइ बे 26 जुलाइनिफ्राय आङो फुंनि 9 रिंगानिफ्राय लानानै मोनाबिलि 9 रिंगासिम सार्भिस होगोन आरो बे दिनैनि जेनाखि CSP बेनि गेजेरजों गासैबो बे पान्जाब नेसनेल बेंकनि जेनाखि खामानि बेंकआव खामानि जायो जेरै गोदानै एकाउन्ट अपेनिं खालामनाय मानि ट्रेन्जेकसन जेरै मा होनो मिनि स्टेटमेन्ट खालामनाय लोगोसे बेलेन्स चेक आरो मानि ट्रेन्सफार लोगोसेयैनो आधार लिंक खालामनाय बे खामानिया जागोन आरो माखासे खामानिया गोबां जागोन आरो दा जायफ्रा माने जोंनि ओनसोलाव थानाय बा गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय बिथांमोना जुदि गुबुनाव थाङालासिनो बा गोजानाव थाङालासिनो नैबे आंनि खुंग्रिं दैलि बाजाराव फैनानैबो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै लानो हागोन। पान्जाब नेसनेल बेंकनि अनगायैबो गुबुन गुबुन बेंकनिबो मिनि स्टेटमेन्ट बा उइड्र बायदिसिना खालामदों। ओरैनो गासै ATMआनो बाहाय एक्सेप्टेड जागोन।